Hi guys, what's up and welcome back to the channel. So friends, दिनै बे भिडिअ आं नोंथांमोननो जे माखासे YouTubeनि गोदान आपडेट्सफोर फैदों बे गोदान आपडेट्सफोरनि सोमोन्दै नोंथांमोननो दिनै बे भिडिअ आं खोन्थागोन ओके आरो बे गोदान आपडेट्सफोरा मा नोंथांनो फारि-फारि खोन्थालांसै सो फार्स्टआव दङ फर एग्जांपल हमना लादो जेनेबा नोंथांनि चेनेलाव कपिराइट स्ट्राइक एन्ड कपिराइट क्लेम एबा कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैबाय बे कपिराइट स्ट्राइक एन्ड कपिराइट क्लेम एबा कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैनाया मा नोंथांनि बे वाइटि स्टुडिअ एबा चेनेल नोंथांनि बे चेनेलनि डैशबोर्डआव मोनसे नटिफिकेशननि अपशन होनाय जागोन बे नटिफिकेशननि अपशनाव नोंथांनि जे चेनेला मा हालसालाव दङ बे नटिफिकेशननि जेरै नोंथाङा नोंथांनि बे चेनेलनि डैशबोर्डआवहायनो नुनो मोनगोन जेनेबा कपिराइट स्ट्राइक एन्ड कपिराइट क्लेम एबा कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैबाय बेफोरबायदिखौ नोंथांनि बे चेनेलनि डैशबोर्डआवनो इजियैनो नुनो मोननाय जागोन ओके नटिफिकेशन हरबाय थागोन ओके चेनेलनि डैशबोर्डआवनो माबाफोर प्रब्लेम जादोंबा नोंथांनि चेनेलाव नोंथांनि चेनेला मा हालसालाव दङ बेफोरबायदिखौ नोंथांनि बे चेनेलनि डैशबोर्डआवनो नटिफिकेशननि अपशनावनो नुनो मोननाय जागोन ओके बे चेनेलनि डैशबोर्डआवनो ओके सो बे आपडेटआ बिराद मोजां दानि नेक्स्टआव दं रेगुलार कमेन्ट खालामग्रा मोनसे बेच मोननायनि जाहोना जाहैबाय फर एग्जांपल हमना लादो जेनेबा नोंथाङा आलफ्रेड सारनि भिडिअखौ रेगुलार नायो नोंथाङा आलफ्रेड सारनि नोंथाङा रेगुलार भिउआर्स एबा रेगुलार कमेन्ट खालामग्रा बे रेगुलार कमेन्ट खालामग्रा एबा रेगुलार भिउआर्सफोरनि थाखाय मोनसे बेच होनाय जागोन ओके बे बेच होनायनि जाहोना जाहैबाय जेनेबा नेक्स्ट टाइमाव जेनेबा आलफ्रेड सारनि भिडिअखौ नायनानै नोंथाङा रेगुलार कमेन्ट खालामग्रा नालाय बे रेगुलार कमेन्ट खालामग्राफोरनि थाखायल' बे बेचखौ होनाय जागोन बेच होनायनि जाहोना जाहैदों नोंथाङा नेक्स्ट टाइमाव सारनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामबाय जेनेबा कमेन्ट खालामबा मा होनाय जागोन बेयाव बेचखौ देखायनाय जागोन ओके बेच देखायनायनि जाहोना जाहैदों नोंथाङा सिनायजागोन जे बियो आलफ्रेड सारनि रेगुलार कमेन्ट खालामग्रा एबा रेगुलार भिउआर्स होननानै सिनायनो मोननाय जागोन बे बेच होनायनि जाहोना ओके बेबायदि बेचखौहाय मोनगोना जादों ओरैबायदिया रेगुलार भिउआर्स आरो रेगुलार कमेन्ट खालामबाय थाग्रा ओके बेफोरबायदियाल' मोननाय जागोन आरो नोंथाङा कमेन्ट खालामोबा नोंथाङा आलफ्रेड सारजोंबो सिनायनो मोनजागोन जे बिथाङा आंनि रेगुलार भिउआर्स एबा रेगुलार कमेन्ट खालामबाय थाग्रा बेफोरबायदि होननानै सिनायजानो जागोन ओके सो बेबो बिराद मोजां आपडेट्स आरो दानिया नेक्स्टआवहाय दङ नेक्स्टआव बेबो बिराद बरिया नेक्स्टनि आपडेटआबो स्मार्ट रिप्लाइ ओके बे स्मार्ट रिप्लाइ जेन'बा स्मार्ट रिप्लाइ मोनगोन ओके स्मार्ट रिप्लाइया थानायनि जाहोना जादों ओरैबायदि जेन'बा हमना लादो आङो फर एग्जांपल हमना लादो जेन'बा आं नोंथांनो मेल हरबाय मोनसे ओके मेल हरोबा जे रिप्लाइ खालामोबा जिमेलफ्राव नङा होमबा रिप्लाइ खालामनो नागिरबा रिप्लाइ खालामनायनि अपसनावहाय मोनसे जेन'बा स्मार्ट रिप्लाइ नुनो मोना होमबा जेन'बा जेरै थेंक इउ वेलकाम बा थेंक इउ सो माच बा असेम बेफोरबायदि ओके बेफोरबायदि स्मार्ट रिप्लाइ दाना थेंक इउ बे जेन'बा जिमेलाव थाखाया होमबा जेन'बा थेंक इउ वेलकाम एबा थेंक इउ सो माच बे थेंक इउआव सोरबा डाइरेक्ट थेंक इउआनो रिप्लाइ थांनाय बेफोरबायदि स्मार्ट रिप्लाइआ मा इउटुबनि बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव एबारनिफ्राय बे स्मार्ट रिप्लाइआ थानो मोनसिगोन एबा एभेलेबल जासिगोन एबारनिफ्राय ओके स' बरिया आपडेट्स बेबो खनसेनो जोङो स्मार्ट रिप्लाइ हरनो हागोन ओके आरो बे स्मार्ट रिप्लाइखौ जों इडिट खालामनानैबो रिप्लाइ हरनो हागोन ओके बेफोरबायदि आरो माने बिराद मोजां जाबाय एबारनिफ्राय स्मार्ट रिप्लाइ हरनो डाइरेक्ट थेंक इउनि स्मार्ट रिप्लाइ अपसनाव सोरबानो खनसेनो थांबाय एबा थेंक इउ सो माचआव सोरबानो खनसेनो थांबाय वेलकामाव सोरबा खनसेनो वेलकामा रिप्लाइ थांबाय ओके बिराद मोजां आपडेट्स बेबो एक्चुअलि बेफोरबायदि आपडेट्स दाबो एभेलेबल नङा ओके एक्चुअलि इउटुबा आपडेट खालामैनि सिगां इनफर्म खालामग्रोखायो आरोखि नङा होमबा इनफर्म खालामग्रोखायो जोङो जे जोंनि माखासे रुल्सफोरखौ जों चेन्ज खालामसिगोन एबा जों माखासे बुस्थुफोरखौ जोङो आपडेट खालामसिगोन बिदि होननानैहाय इउटुबा सिगां इनफर्म खालामखायो अके स' फ्रेन्ड्स बेफोरबायदि आपडेट्सआ बिराद मोजां जोंनि थाखायनो हेल्पफुल होननानै बुंजायो स' फ्रेन्ड्स दिनै बे भिडिअखौ नोंथाङा नायनो मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामदो आरो नोंथाङा आंनि चेनेलखौ गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जे साइडआव थानाय बेल आइकन बेखौबो प्रेस खालामना अल अपसनाव क्लिक खालामदो अके एक्चुअलि आं नोंथांमोननि थाखाय बेबायदिनो इउटुबजों रिलेटेड थानाय भिडिअसखौ लाबोबाय थागोन स' फ्रेन्ड्स दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय